जोंलाय आथ' मोनजाबाय थाखायो आंना गरिबखा मोनजाबाय थायोमोन आङो दाख्लै बिराद दुखु मोनदों आङो बिटिसिनि चिफ हाग्रामा मावलिर सारनि बिसि आरो बिपिएफ सोरखारखौ गोबां बर' बिमाफोर आरो बर' आइजोफोरा दुखु मोनदों रागा जोंदों मानि थाखाय तो लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां तो बे साननैसो नोंथांमोना नुगासिनो आसाम विधान सभा इलेक्शननि गोबां गुदुं बारा बारगासिनो तो बिनि माखासे बाथ्रा आं नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो जाय गोबांथार बर' बिमाफोर बर' आइजोफोरा बिपिएफ सोरखारखौ बा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ ओरैबायदि रागा जोंदों दुखु मोनदों अरुणोदय आसुनि मोनैनि थाखाय थांनाय 5 बोसोर इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव बिथांमोना मोनजाबाय थादोंमोन नाथाय बिपिएफ सोरखार फैनायनि उनाव बिथांमोना मोननो हायासै एक्चुअली बिपिएफ सोरखारनिफ्राय मोननाया फैनायनि उनाव खनसे 1250 हाबदों आरो बिनि उनाव डाइरेक्ट 9000 माने खेबसेयैनो सोनाय बे खननै केसटि मोननैया बिपिएफ गभर्नमेन्टनि समाव जादोंमोन आरो तो बेवहाय माने गोबांथार आइजोफोरानो मोननो हायासै बेखौ लानानै दा नैसिमबो गोबां गामिफ्रावनो दुखु मोननाय फोरमायदों खुदिसादों नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रो जोंलाय आथ' मोनजाबाय थाखायो आंना गरिबखा मोनजाबाय थायोमोन आङो दाख्लै बिराद दुखु मोनदों आङो आंनाव न' गंसेबो गैया जेबो गैया आंहा गरिबथार आङो जि दुखु नांदों आङो मोनजाखासै गैया बेखा सायखल' खालामखादों सोरबा मोनो सोरबा मोना बिदि जाखादों बिराद दुखु जाखादों गैयाबाबो जों बिखान्थिखौ दै खालामनांगोन सोरबा सेवरिखौबो नाङा हाग्रामाखौबो नाङा आं हारसिंनि मानसि आं बिखान्थिखौ दै खालामनानै जायो समाव आं दिखिना फाननानै जायोमोन फिसाय गोरान सालायना जायोमोन आं हौवाया जोंखौ नाया खाथियाव दंबाबो जोंखौ रावबो सोङा जोंखौ दा फानजानो गिदों जोंखौ जों मिथिं दावथिंबो जों ओंखारो ओरैबो ओरैबो जों गारामोन नाथाय जोंखौ दिनै बिपिएल सरखार जानानै जोंखौ बासिबाय फंग बर'नि होननानै जोंखौ मुगैबाय जोंनि मानसिया ओंखायनो जोङो दा बे बिपिएलखौ दानजाबाय जोंनो बे 12,000 फैसाजोंनो 12,500 फैसाजों नोङो गोजोनदोंमोन फिसा फिसौ फरायनाय गथ' गथाय बायनायाव जेनेबा रिन दाहार एसे एनै लानायाव जों सैज' खालामनो बेखौनो गोजोनदोंमोन बेखौनो नांसिगौ जोंनो लरेन सारखौ नांगौ जोंनो रावखौबो नाङा सोरबा हाग्रामाखौबो नाङा माबाखौ सवालिखौबो नाङा सारखौनो नांगौ जोंहा बे खाथियाव मोननायखौ नांगौ जोबोद दुखु नांथाव मादै मोनहा आंथ' रायलायबानो मोदै सयो फिसाफ्राबो आंना बेहायनोमोन गोदोनिफ्रायनो सोरबा एवफ्रांग्रा सोरबा माबा ओंखारग्राखा आंना फिसा हौवाया सानै दासिमबो बावनो फिसाफोरनि थाखाय बे इसोरा दङ आंना मोनथिबा रायलायबा मोदै सयो थांनाय गारि भारा हरनाय जोंहाथ' दा फिसा गैया फिसाय गैया जों मोदै सयो रायलायबा अनोबा जोंखौसो अननांगौमोन मानो साख्रियाव रानि हिनजावफ्राल' लानांगौ बे अरुणोदयखौ माहाजोनाल' मानो मोननांगौ जों फिसाय गैयि मानसिया मोनाबा मा जानांगौ जाखो जोंहा फिसा साथाम दं फोरोंनांगौ बिदिनो दङ जोंहा जों दा मानो अरुणोदया मोना जों दा बिनि थाखायनो ओंखारगासिनो जोंखौ मानो अना बे नांगोल पार्टि मोननाय जानायनिफ्रायनो जोंखौ अनाखै जोंखौ मोखांबो नाया मोखांबो नाया जेबो नाया ओरै सेर जोंहाथ' बेंजानायखा जों कारेन्ट बिल हरनांगौ कारेन्ट बिला मासावनो अरुणोदयखौ मोनोमोनब्ला बेसेबां हायोमोन फिसाफोरनो टिउसन हरनो जोंहा फिसाया नाराबारियाव स्कुल हाबैयो दैलि नांगौ होमबा जों बेखौ मोनोमोनब्ला बेसेबां गोजोनगौमोन जोंहा 9,000 फैसाखौ जों मानथि साखानांगौआ जोङो आरोबाव दङ आंहा बिदिनो सौरिखौ बेखौ फिसा गैयाबाबो फिसिबावनांगौ आङो जोंखौ मानो मेगनाव मोदै खुगायाव गदै खालायनांगौ जोङो 9,000 फैसाखौ मोनोमोनब्ला बेसेबां गोजोनगौमोन जों गैयैया बेसेबां सहाय मोनगौमोन गाननाय जोमनायबो होनो हागौमोन जों बेबायदि खालामनांगौ दङमोनब्लाबो बे 9,000 फैसाखौ जोंनो नाङामोन
जों बेजोंनो सहायनो मोनदोंमोन जों मोनबाहागो सानो ना फरायनाय आंहाथ' नै दा मावरिया सिखनबाय बख'फिनबाय गथ'आ थाया होननानै बुंबाय बेफोरखौ आं बेजोंनो माबा गारि भारा बायदिसिना हरनो हागौमोन दैज्लां बोथोर सफैबाय ओरैनो नुबाय दुखुनांथाव बेफोरबायदि जुदि आसनिखौ दाननानै होनाय बे मानि थाखाय दानदों होनोब्ला नोंथांमोना बयबो बुजिखागौ जितु जोंनि BTC आव काउन्सिल इलेक्सन जानाय समाव अरुणोदयखौ दोनथ'दोंमोन आरो BPF गभर्नमेन्ट फैखांनायनि उनाव अब्लाबो मोनाखैमोन माने प्लेन पलिसिफोरा सोलायनायनि थाखाय थ' बिनि उनाव जितु गोदान सार्भे खालामफिनदोंमोन BPF गभर्नमेन्टनिफ्राय मेम्बारफोरा जायफोरा गामि ओनसोलाव मेम्बारफोर थायो वर्कार्सफोर थायो बिथांमोना मावदोंमोन थ' जाय UPPL गभर्नमेन्टनि समाव जाय BPF पार्टिनि मानसिफोर बा सापर्टारफोर बैसोर बायदिनि न'खरनि जायफोरा मोनथावि बेहाय जितु अरुणोदय मोननाय हिसाबै माखासे क्राइटेरिया जितु गाइडलाइन्स दङ थ' जायफोरा मोनथावि क्राइटेरिया मिलाया बैफोरबायदिया मोनाखैमोन नाथाय नैबे BPF गभर्नमेन्ट फैनायनि उनाव जायफोरा पार्टिनि गभर्नमेन्ट फैनाय हिसाबै BPF गभर्नमेन्ट फैनाय हिसाबै सापर्टारफोरा गाव गावनि न'खरनि जायफोरा क्राइटेरिया गैयाबाबो सोसननानै लाबाय आरो जायफोरा मोनबाय थायो बिसोरनिखौ दाननानै होबाय मानो होनब्ला लिमिट मथे फैयो 40 लाख BTC आव फैदों बे 40 लाखनि गेजेराव जुदि 40 लाखआनो फिलआप जाजोब्बायब्ला दा अफार बहानिफ्राय फैनो बे लिमिटखौ माने बयबो मिथिखायो दा बिसोरबाय अफारथ' होनो हाखाया दा पार्टि हिसाबै पार्टियाव फैबाय गभर्नमेन्टआव फैबाय थ' गभर्नमेन्टआव फैनाय हिसाबै पार्टि खालामग्राफ्राथ' लुबैखासिगोन दा हिसाबै थ' गोदान सोसनना लानानै जायफ्रा मोनबाय थाग्रा जायफ्रा दुखिया जायफ्रा मोनथावि नङा बिसोरसो मोननानै दुखियाफोरनिखौ दाननानै होलांबाय दा बेफोरबायदि अबस्थाया जादों दा बेखौ लानानै गोबां दुखु फोरमायदों आरो दा बेखायनो फैबाय थानाय समाव जों सेवलि महिलारि मेडामनि जितु समस्तियावबो गोबां आइजोफोरा मोननो हायाखै बेखौ लानानै सेवलि महिलारि मेडामखौ सापर्ट होआ भट होआ आरो BPFनो रावबो भट होआ फारसेथिं माइनरिटिफ्राबो भट होआ आरो आदिबासि सान्थालि ट्राइबफ्राबो BPFनो भट होआ मानो होनब्ला NDAजों थानायनि थाखाय दा बेफोरबायदि माने गोबां थासारिखौ बेले बेजे थासारिखौ सोमजिनाय नुदों दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायो कमेन्ट खालामना फोरमायदो